फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। दिनै सनिबार 2022 मायथाइनि आगस्ट दाननि 6 अक्ट', सावन दाननि 20 अक्ट', द्वितीया एबा नुगानै अखाफोर। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय US नि बास्केटबल स्टार ब्रिटेननि ग्रीनारखौ ड्राग्स मोननाय दायाव 9 बोसोरनि थाखाय जेल फोसावबाय। मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा उदां भारतनि सायाव DD एबा दूरदर्शननि मेगा सिरियेल स्वराजखौ बेखेवबाय। कर्नाटकनि बेंगालुरुआव सासे आइजोखौ मैया गावनि 4 बोसोर बैसोनि मेलेमारि हेंथा गोनां फिसाजोखौ 4 थाला बिल्डिंनिफ्राय गावख्लायहरनानै बुथारनाय दायाव पुलिसआ खाबाय। BJPआ राहुल गान्धीनि सायाव बुंदों दि नोंथांखौ रायजोफोरा बिसायख'थियाव गले गले नारगारनायनि थाखाय भारतनि सुबुंखान्थिखौ सोंखारिनायखौ बन्द खालाम। वेस्ट बेंगलनि CM ममता बेनार्जीआ सानब्रैनि थाखाय दिल्लीयाव थांनानै साननैयाव PM मोदी बिथांखौ लोगो हमो आरो उनाव गोदानै सायख'जानाय हादोरगिरि द्रौपदी मुर्मुखौ मैया लोगो हमो। उत्तराखंड टुरिज्मनि बिफाना कर्बेट टाइगार रिजार्भआव मोदी सार्किट हिसाबै जौगाखांहोनो बिथांखि लादों। चाइनाया बुंदों दि बियो US जों क्लाइमेट चेन्ज, मिलिटारि सोमोन्दो आरो एन्टि ड्राग्स एफर्ट्सनि सायाव सावरायलायनायखौ US नि हाउस स्पिकार नेन्सी पेल'सीनि ताइवान बेरायफैनायनि थाखाय दोनथ'नाय जाबाय। रासियानि सासे नोगोरारिखौ गावनि इउक्रेननि गार्लफ्रेन्डजों हिमाचल प्रदेशआव हिन्दु आसारखान्थिजों हाबा होनाय जादों। भारतआ मालयेशियानि फाइटार जेटफोर फाननो लादों। गुबुन 8 हादरफ्राबो बायनो गोसो गुदुं जादों। धेमाजि जिल्लानि गगामुगाव गोदान मिसिं फिचार फिल्म लेने मिक्सीखौ बेखेवनाय जाबाय। साउथ करियाया गिबि खेबनि थाखाय फार्स्ट मुन मिशनखौ SpaceX रकेटजों अख्राङाव दैथायबाय। नागालेन्डनि गो एयार हस्टेस र'जी सांमा मुंनि सासे आइजोआ मेडिकेल नेग्लिजेन्सनि जाहोनाव गुरुग्राम हस्पिटालाव थैनो गोनां जाबाय। बे जाथायनि सायाव CBIआ मोनसे केस रेजिस्टार खालामबाय। अरुणाचल प्रदेशनि गोदान एयारपर्ट एबा उरां गाथोन डनिपल'खौ 15 आगस्तनिफ्राय जागायसिगोन। आसामनि डेलिगेसनआ मिज'रामाव सिमा जेंनानि सायाव सावरायनो 9 निफ्राय 10 आगस्तआव थांगोन। 1 आगस्तनिफ्राय 7 आगस्तसिम मुलुगनां बिमा आहार दौनाय सप्ता फालिगासिनो। मख'जाथाव दि मोनसे अंगनबादि मिरुआव सुजिजों गाइखेर साननानै गलायना होबाय फेनाइलखौ। सा 10 फरायसा फरायसुलिफोरखौ देहा फाहामसालियाव लांनो गोनां जाबाय। आसाम सेक्रेटारियेट मावख'आव बिफानारिफोरा डिजिटेल गियान एबा डिजिटेल नलेज थानाया गोनांथार जासिगोन। आसामाव गोदानै 437 COVID-19 केसफोर मोननाय जादों। सासे थैबावबाय। बिमाफोरा सांग्रां जा। बाइकजों फैनाय सुबुंफ्रा गुवाहाटीआव बिमानि आखाइनिफ्राय गथ'खौ सिख'ना लांदों। शिबसागर जिल्लायाव गोरिबनि अबस्थानि दुखुआव सासे बिफाया खुदियाफोरखौ बिस लोंहोना बुथारदों आरो गावबो बुथारना लादों। नर्थ फ्रन्टियार रेलवेआ 7 सानाव 23 लाख रांनि टिकेटफोर फुस्लायग्राफोरनिफ्राय जब्द खालामदों। 148 फुस्लायग्राफोरखौ खादों। दिनैनि गाहाय रादाबफ्रा एसेनोसै। गोजोन्थों।